बहानिफ्राय फैखोब्रा सोमस्रि हारसिंलाय बहाथो थाङामोन? मोना आंथ' नै गायदेमोनाव थांदोंमोन। गायदेखौ लोगो लाहैदोंमोन आं। गाबोन गामियाव माइ गायगोन नालाय माइ गायनो हाजिरा लोगो लाहैदोंमोन आं गायदेखौ। मा गायदेमोनाव थांनाय? गायदेया माबायदि दङ? गायदेया मोजाङै दं ना? गायदेया आंखौ सोङाखैमोन नोंनाव सोमस्रि? माबाहाय मोला नों दाख्लै बुंनो थिननायखौ आं खोन्थादोंमोन। माहाबा आंखौसो रागा जोंबाय गायदेया। जि जारलासो रागा जोंसोयो नोंनि नाम बुंबाथाय। नोंनि नाम खोन्थाबाथाय बोरासोयो आंखौसो रागा जोङो। जाबाय गांगुफाय सोमस्रिया मा खोन्थाखो? गायदेया आंखौ मानो सैयालै गांगुफाय? माब्रै आं मा खालामना बुरखायनो हागोन बेखौ? मानो एफा नायनो बायो आंखौ बेलाय? आंखौलाय मा गाज्रि नुयोब्रा गायदेयालाय? माखौथो आंलाय गाज्रि खालामखो? माथो आंलाय जेबोखौनो गाज्रि खामानिखौनो मावफेरा। आंलाय माथो बुंबावनोब्रा मोला आदा। मालाय नायनो बायग्राया नायनो बाग्रा सैयैखौलाय आरो माथो खालामनो? नोंबो बावलांदो बेखौ। नुबाय सोमस्रि बिनानाव लोगोआबो माबायदि बुंना होयो। खमसे खमथ' बे आंखौ माबा मोनसे खालामना होगोन होननानै बुंनांगौ। मा गारनोसो थिनो? बे एथ' मोथो गोसोथोनाया गारनो हायो नालाय सोमस्रि। नों मालाय सोरखौबा मोजां मोनबा बेबायदि हरखाबनो गारनो हागोन नालाय। आंखौ बेबायदि बावनो होलाबायनाय मा जातनि मानसि जाखोब्रा गांगुफाया नोंलाय? एसे बुरखायनांगौब्रा, गोसोखौ गोजोन होनांगौ। दुखुनि समाव आरो दुखु होब्ला माब्रै जानो बिदिजोंलाय? दुखुनि समाव सुखुसो होनो नाजानांगौ मानसिया। आरो नोङो माबा दुखुजों लोगोसे दुखु खालामफानानै दुखुखौसो बांहोनो नागिरो माथो गांगुफाय। बुजायोहाय बुजायनायालाय गायदेखौ। बुजायब्लाबो मानिथारा मानसियानो। बुजायब्लाबो बुजिथारा माबा रागासो जोङो। आंखौसो उल्था रागा जोङो नोंखौ मोजां बुंबाथाय। नोंनि फारसे खोथा बुंबाथाय आंखौसो उल्था रागा जोङो। मा नोंजोंसो आंखौ जरायलाबायो। उनाव सोलायबायनोबो हागौ खोमा। उनाव सोलायगोनदां बे। दे नोंल' गोसो होनानै मोजां खालामना देखायदो आरो नोंबो बेनि सिगाङाव। जानला माला फाल्थु खालामना देखायबाय थानाङा नोंबो। होमबानानोथ' गनायगोन दा बेबो। नों गावहाबो जौफोरखौनो बांद्राय लोंथारो नालाय, सावलुं बावलुं बाराद्राय खालामथारो नालाय, बेखायनो गायदेयाबो सैया खोमा। थिंखौनो बुंदो सोमस्रि। मोलाखौ गायदेया मानि थाखाय सैया? मोलायाबो मोला नालाय मालाबा एखमब्ला लोंनायखौनो बाराद्राय लोंथारो आरो सावलुं बावलुं बाराद्राय देखायथारो, बेखायनो सैया खोमा। नों बुंनाया थारानो मार सोमस्रि। होमबा गायदेया आंखौ बेफोरबायदिसो गाज्रि मोननानै दङ। र' होमबालाय आं बेनाव मोजां जानानै देखायगोन आं। जोहौ गारगोन आं बेनि थाखाय। मा गारनांगौ गारजोबगोन आं, मा खालामनांगौ खालामजोबगोन। खिन्थु नायगोन आंबो बेखौ। आं मोजां जाखांनायनि उनाव आंखौ गनायना गनाया देखा जाय आंबो बबेनि दैया बबेजों बोहैलाङो। दे सोमस्रि नों थांसैबाय थांदो। जों नै उहुला दामोनाव दसे थांनानै फैनो। थांदोहाय नोंस्रा बहा थाङो बहा थाङा। मोला भाई दामानि गायदेजों रायज्लायथाराखै नामाब्रा? गायदेखौ लोगो हमथाराखै? माथो मोखां सोम नुगासिनोलै माथो नोंखौ दामानि। उला दा गायदेखौ लोगो हमनो गायदेजों रायज्लायनोसो होनदों नोङो? मानसिया माबायदि जानानै दङ? गायदेया आंखौ खिखौ नायब्लाबो मानसिखौ नायबायदि मुगैनानै दङ। मा जाबावगोन? मानो बेबायदि सानोथाय बे मानसिया आंखौ? उला दा नों हायोबा आंखौ माबा मोनसे खालामना होदोब्रा। गायदेखौ रायज्लायना होदो। आं नोंखौबो उनाव हेफाजाब खालामगोन ना। अननानै आंखौबो हेफाजाब खालामदोब्रा। माथो गायदेया आंखौ सैया साया खालामनाया बारासो जाथारबायब्रा। नोंगौलै उला दा माबा गायदेया बेखौ नायनो बाथारो मानोबा मोलाखौ। बेमा मा दाय मावना लानाय? मानसिखौनो मानोबा सैथारा बेखौ। मानि थाखाय सैयाथाय? आंबो बुंनो हायालै बिसोरनि मोजां मोनलायनायनि काहानिखौ माब्रै। नोंनो हायोबा रायथिना होदोलै। माबा मोनसे बुजायनानै होदो। आंबा हले हायालै, जेबो मिथिथारा आंथ'। मालायबा मानि थाखाय सैजाया, मानि थाखाय मुगैजायो। मोलाफाय बेबायदिसो नोंना, बेबायदिसो जाना दं खाहानिया। फाग्ला मानसिलै नों। बेखौनो हाया जाबाय नोङो फोथायनो। मा जाम्बा मानसिलै नोङो। बेनोथ'लै उला दा मा खालामबावगोनथाय। आं एथ' मोजां मोनो बेखौ मोथोनो। गोसो गोरबो जिउ होलायनानै मोजां मोनो। बे जे जाजानो लुबैदों आंबो जागोनब्रा। नाथाय बेनोथ' आंखौ मानो सैया? मा खालामबा जागोनब्रा? ना ग्रहफोरसो नांनानै दं नामाब्रा आंहालाय? ग्रहफोर थाबाबो जाफुङा नङालै साननायफ्रा। ओमफ्राय माबा सुनि ग्रह ना मंगल ग्रह ना बिस्ति ग्रह ना सुक्र ग्रहफ्रासो नांना दं नामाब्रा? ग्रहफोर नांना थाबाबो सिख्लाफ्रा सैयानोलै। बेफोरबायदिसो जाना दं खोमा। मालाबा अजानावसो थांनानै आखाइ फैसोन नायजाहैनांसिगोन आं। बै लामा जिरायग्राफोर दान्थ्रिफ्रालाय माबायदिथो जायोब्रा? बिसोरनावसो आखाइखौ मालाबा नायजागारनांसिगोन आं। नङाबा जेबो राहा गैला माथो। थिगबो गैयालै मोलाफाय। खिन्थु नों जानला मानला अजाफोरजों नायजाबा हले उल्थासो लांफिनजागोनलै नोङो, मिथिबायना? नोंनि भायग'फोरखौनो उल्था लांफिनजागोन नोङो। आखाइ नायजाबा नोंनि रेखायासो उल्था थांफिननोमो, मिथिगौना? जानला मानला बै लामाफोराव जिरायलाबायग्राफोरनियाव आखाइखौ दा देखायलाखाथार। नङाबा आखाइनि रेखाखौनो बोलांजोबजागोन नोङो। भायग' लटारिफोरखौनो बोनानै लांफिनजाजोबगोन नोङो, मिथिगौ?
अजा नायनोब्ला मोजां अजाखौ नाय मिथिबायना आं नोंनो सासे अजा देखायगोन दाबसे गामियाव सासे आदिबासि बोराय दङ देनजार कारा बे बोराया मिथिबायना बिराद मानसि जाखायो बेनाव सेंग्रा सिख्लाफ्रा ओरैबायदि ज' थाङो बेनाव गाव गावनि गोसोथोनायफोरखौ नायनो थाखाय जाफुङोना जाफुङा होननानै आरो बोराया बोरैबा जाबा मुहुनिबो होनोसो हागौ बियो मिथिबायना बाराद्राय बेबायदिबो खालामना हरगारो बेना बेखायनो नोंखौ बेयाव लांगोन आङो मिथिबायना आंबो सानसे थांदोंमोन थांनायालाय खिन्थु भार मानसि लाइन जालायनांनायखाय गिदोंना दर फैफिनबायना बेवहायनो लानानै थांगोन आं नोंखौ मिथिबाय ओंखारलाय नोङो आं लांगोन सिन्था खालामनाङा खोनाबाय मोला उरलादाया मा बुंदों बहाबा अजा मोजां दङनो बेवहायनो थांथारदो नोङो आखाइफोरनि रेखाफोरखौ एसे नायनानै लाहैदो ग्रहफोर नांदोंबा ग्रहफोरखौ एसे दाननानै लाहैदो होमबाना बोरैबा जाबायबायनो हागौ नोंमारगौ उरलादा थौदोलै होमबालाय दानो थांथारसै माथो गोबाव खालामबाय थाबावनो बेखौलाय मा दिनै गाबोननि बाथ्रा बुंबाय थाबावनो थौ दिनैनो होलांथारसै नायहैथारसैलै माथो जामानानै दङ ग्रहआनो नांमानासो दं ना मायो थौलाय थौ दिनैनो थौ माथो बेलाय बाबरे बा मोला भाई मा एफाग्राब गरम जाखोब्रा दानो थांनो ओंखारथारलायनायलाय एसे सानग्रोनांगोन मिथिगौना अजा मानसि बियो बबेबा दिनाव नायो बबेबा दिनाव नाया जानला मानला थांनानै लाब गैया मिथिगौना सोंहरग्रोनांगोन एसे खबर लाग्रोनांगोन ओमफ्रायसो थांनांगोन मिथिगौना नाम्बार दंखायोलै आंनाव नाम्बार लाबोखादां दा मोनायाव रायज्लायहरगोन आङो दा समबो गैला दा जानाय नङा मालाबा लांगोन आं नोंखौ माथो सिन्था खालामदोंलाय जागोन ना माथो एफा गरम जालाबायखो बेबादिसो होनबा उरलादा आंलाय सानथारोमोन दानो थांथारसै दिनैनो होलांथारसै होनना आं बारा मिथिया नालाय अबिराज अजाफोरनि बाथ्राफोरखौ नङाबाथ' होलांथारसैयानोमोन दे जागोन दे नों माला लाङो खिन्थु थगायनो मोननाय नङा दे उरला नों थगायबा हले दिगदार जागोनलै आंजों नोंखौलाय आंलाय मानो थगायनोब्रा भाई नोंनि दुखुखौसो सुफुंनो नागिरदों आङो आंखौ आरो बारा बेबायदि सानद्रायनाङाब्रा नोंखौलाय मानो थगायनो लोगोजों लोगो मानसिया थगायो नामा खैफोदनि समाव लोगोखौ बासायनांगौब्रा मिथिगौना आं नोंखौ लांगोना माथो एफा जिंगासिदों नोंलाय जाफुंथारगोन नोंना बेयाव थांबाथाय मिथिगौना नों जेबो सिन्था खालामथारना होमबालाय सिन्था गैला माथो मोला उरला आदायानो नोंखौ माबा मोनसे खालामना होसिगोन नोंनो अजानाव लांनानै नोंनि ग्रहफोरखौ दानना होसिगोननो जेबो सिन्था खालामनांला दे जाखासिगोन गायदेया एबारावबा गनाय नंलालै टेनसन दाला भाई आं दङ थिग खालामना होगोन आं मिथिगौना